साइकेलाबो गंनै बिसिनि लेखा फरायनायफ्राबो देखा सेस खाबाय। बे फिन मोनाबिलि समाव गासिखौ बरायनाय अननायजों जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आं मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। स' जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। स' दिनैनि आपडेटआनो जाहैबाय जोबोद दुखुनांथावनि जाथायानो जादों। स' गामिखौ बेयावनो नुखागोन। स' मा गामि होननानै बुंदों। स' माने कारेन्टआ बेफ्रुनानै माने न'खरखौ माने बिसानि न'खरखौ सिलिंखार खालामबाय आरोना। माने गथ'नि फरायनाय लेखा गासैबो बिसना जिखि जाया जा न'नि सिङाव मुवा दंमोन आरोना माने बेखौ लाइना सर्ट जानानै माने खामलावजोबनानै न'नि सिङाव जा हि बिजाब आरि दंमोन गथ'नि फरायनाय जि गासैबो खामलावजोब्बाय। स' सेवहांगार जालांजोब्बाय आरोना। स' बेयावनो जाय खामलाव जानाय बिथाङा माने भिडिअ'आव होनदों जोंहा कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय माने खावलायदों आरोना जेनेबा जोंहा आब'आ मा खालामनांगौ। स' अननानै कारेन्ट डिपार्टमेन्टआबो नायहैदो। लोगोसेनो जोंनि सरकाराबो बे भिडिअ'खौ नुफ्लांबायदोंबा अननानै हेल्प खालामनानै होदों। जाहाथे जाय दा बिदि जादों माने गथ'आबो फरायबाय दंमोन। लोगोसेनो गथ'नि थांलाय फैलाय साइकेल गंनै दङमोननो बे साइकेलाबो माने खामलावजोबनानै सेस आरोना माने सलायजाला। स' न'खराथ' न'खर डाइरेक्टलि माने धंख' जाजोबदो आरोना माने खामलावजोबदो। स' नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों नायलां। आं बारा फोलावनो सानाखै। स' बिथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। स' बिदिबा नायलांदो। स्कुलाव थाङो ओमफ्राय लेखाफ्राबो खामजोब्बाय। देन सरकाराबो एसे अननानै नायफैयो। ओरै न'खरनि गारजेनाबो आफामोनाबो गैया। गैयिनि थाखायनो दस्रायाव खामानि मावहैना बे भिडिअसखौ नायनायजों लोगोसे बांसिन शेयार खालामनानै हो जाहाथे नुयो। स' नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ नायलांदो आरोना। जेन बयबो हेफाजाब होयो बिदिनो फरायनायाव हाजिरा मावो समाव बेजोंनो स्कुलाव थाङो। बेजोंनो हाजिरा मावनायनि बायदि खामला सुनायनि फैसा थाइसे थाइनै दङ बेबो खामफाजोब्बाय। गस्लाफ्राबो गांसेबो थायाखिसै लेखायाबो खामफाजोब्बाय। गासैखौबो सरकारा एसे दा खुंथायाव थानाय सरकारा जेन एसे हेफाजाब होयो बे न'खराव। बेनि थाखायनो सरकारखौबो खावलायनाय जाबाय। कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो खावलायनाय जाबाय जेथे बे कारेन्ट डिपार्टमेन्टआ नायफैयो। हारसिङै खामलावजोबदों माबा खाथ'मा जोंनानैहाय ओमफ्राय जोंबो न'आव गैयामोन फाथो सुहैदोंमोन। ओमफ्राय बे सासेयाबो फंबाया स्कुल गनानैहाय फाथो सुहैदोंमोन। ओमफ्राय सासेया न'आव दंमोन। ओमफ्राय हाखु दाखु कारेन्टखौ दानहैबाय। ओमफ्राय दानहैलाबो हास्लाबखायासै। दा बे कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो जेन नायफैयो बेखौनो खावलायबाय। न'खरावबो गैया अबस्थाफ्रानो बिदिनो खस्थ'यैनो माबानाङो। जेन बयबो न'आनो गैले नै थानोबो मय थानाय मय फरायबावनाय लेखा गांसेबो थायाखिसै। साइकेल गंनै नस्थ' जाबाय साइकेलजोंसो थांखायोमोन। दा बिसोरो माजों माबाबावनाय बिसिना गंसेबो गैले। दा बेखौनो बयबो नायफैयो। दानि सरकाराबो जेन सारमोना नायफैयो अननानै बे न'खरखौ आं सरकारनिसिमबो खावलायनाय थाबाय। नोंथांमोननिसिम आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। स' लोगोसेनो आं खावलायनो सानो जोंनि सरकारिनिफ्राय आरो लाइन डिपार्टमेन्टनिफ्राय अननानै नायहैनानै हेल्प खालामनानै होदो। जाहाथे गथ'नि फरायनायाबो मोजांबो जानो हागौ। मानो होनोब्ला जुदि न'खराव लाइननि कारेन्टनि जेनेबा स्रां गैयाबा फरायनाय जारलाया जायो न'खराबो। स' नोंथांमोना एसे अननानै हेल्प खालामनानै होदो बेबो आंनि खावलायनाय। स' लोगोसेनो आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। जुदि गोरोन्थि जाबायबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। स' बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।